नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो थ' भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना बांसिनानो माने बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुना मोनथिखादो जानांगौ थ' थेवब्लाबो जोबजासिम नायबानो जाबाय थ' बे एसडि नि दावराव जागासिनो नङा होमबा लोगोफोर थ' बेनि सायावनो आं मोननैसो गोनांथि भिडिअ क्लिप्स लानानै फैदो थ' नोंथांमोना जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना थ' बांद्राय बुकेबाय थाला थ' फार्स्टआवनो बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे नायना लादो। दिनै एमएलए मन्थ्रियाबो मिथिखागौ लाइ होबादि लाफाखायो नोंसोर मानो इलेक्शननि टाइमाव लाइ होनानै लानाय बिनिखायनोथ' बिसोरो दिनै लाफाखानो फैदों जों मानो लाफाखानो होनो दिनै जाय लाफाखौ जोङो हा जावनानै बेगर फोनानै बेखौ खिलि होखांनायनि उनाव जोङो हासार होयै हाग्रा दाङै बेखौ फेदेरनायनि उनाव गुबुनजों सेनानै जाजानांगौब्ला जोंनि गोसोआव बेसेबांदि दुखु मोनगोन अब्ला जोंनि खस्थ' खालामनाया बहा थांखो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जोहोलावजोफोरा दिनै खस्थ' खालामै हारिनि थाखाय दिनै मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय बिसोरनि नामा बहा थागोन बिसोरनि गोथैया दिनै सोरगोआव आलो गोजोनै बोरै थाहैगोन। नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे एन महिलारिनि भिडिअखौ नेक्स्ट मोनसे दंबावो आरोना बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय मा बुंखो थ' नोंथांमोना बे भिडिअखौ एसे खोनासंना लादो। फरायसाखौ जोङो दाय होनो सानाखै किन्तु जोंनि नुनायाव बियो माखासे मानसिनि दैदेननायाव बियो जानानै थांबाय बे गाज्रि घटनाफ्रा जानानै थांबाय आरो बिसिनि स्ल'गान बिसिनि एक्टिभिटिसफोरखौ नुयोबा जों पिसफुल मोनसे प्रटेस्ट जों बेखौ नुनो मोनाखै आरो जुदि पिसफुलि बिसोरो प्रटेस्ट खालामनो थांदोंब्ला बिसिनि स्ल'गानफ्रा मानो बिदि जाखो जोङो बेखौसो नुनो मोनो बिसिनि हाग्रामा सारखौ नांगौ हाग्रामा सारखौ बुथारनो हाग्रामा सारखौ गुन्डा नै बेफोरबादि बुंनाय बाथ्राफ्रा माने हाग्रामा सारनि सायाव गाग्लोबनायखौसो जों नुनो मोनदों आरो बेयाव डाइरेक्ट इनभल्भ दङ जाहैबाय इउपिपिएलनि माखासे मानसिफोर जोंथ' बेखौ पिक्सारावनो नुखादों बेयाव स्टुडेन्टल' गैया बेनिखायनो जों डाइरेक्टलि स्टुडेन्टफोरखौ जोङो दाय होनो सानाखै बिसोरो मिसलेडसो खालामजादों बेनि मेन दायनिगिरियानो जाहैबाय डिफेन बर'नि लिडारशिपआव बेफोर अगेन जाथायफ्रा जानानै थांबाय। नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो बे भिडिअखौ मा बुंखो नङा होमबा लोगोफोर आरो बांसिनानो इउटुब फेसबुकफोराव नुखादों जानांगौ नेक्स्ट मोनसे दङ आरोना बे जाबाय माने हाग्रामा महिलारि सारनि थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो मा बुंखो जास्ट ओरैनो गुसुं नायदो आरोना बांसिना नुखादों निउसफोरावहाय थेवब्लाबो नोंथांमोना एसे नायना लादो थ' बिदिब्ला नायदो। और মোক मारिब বিচাৰিছে নাকি যোৱাকালি একবাৰ হাত দিব দিয়ক না একবাৰ হাত দিব দিয়ক কোন আপসু নেতা কোন ইউপিপিएल नेता মোক मारिब कारण বিচাৰি আছে बोले नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे भिडिअखौ आरो बांसिनानो निउसफोरावहाय नुखादों आरो जायफोरा नुवाखैमोन दा एसे नुबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट आरो मोनसे बाव दङ माने भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादों नोंथांमोना थ' बिदिब्ला नायदो। जान्दिया खाफ्रा खाथो बिमामोन जुदि बाथ्राया जाथिनि फारसे फैबा जों बिमाफ्राबो रावबो फावसायनानै थानो मोननाय नङा ओंखारनांगौ गासिबो जोंहाबो इयुननि थाखाय साननांगौ गोनां दं जोंहाबो गथ' गथाय दङ मिथिबायना आंथ' ओरैबायदि जाम्बिना आंनाबो जाम्बिनि साननायसो बायदि मोनलाय लांबाय आं नोंगोना नङा आंनि साननाया नोंसोरबो खिथाहरदो आंथ' बे एसटि लागेना ना लागे होनग्राखौसो ओरैबायदि रागा जोंगासिनो दं दा बेबायदि जासेयामोनबा बेबायदि समाबो फैनाय नङामोनबा इसो नंलाय लांबावबाय आङो नोंसोर आंखौ गाज्रि बुङो ना मोजां बुङो आं मिथिया आङो आंनि साननायखौ आं दा फोरमायबाय आरोना जाथिनि फारसे खैफोदा सफैयोबा जोङो रावबो बुङालासिनो थानो हाया आंथ' दा नै रागाजोंनो बुंथारबावबायसो। नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे भिडिअखौ आरो बांसिनानो निउसफोरावहाय नुखादों आरो जायफोरा नुवाखैमोन दा एसे नुबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट आरो मोनसे बाव दङ माने भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादों नोंथांमोना थ' बिदिब्ला नायदो। बे सासे मादैया हेंथा होनगासिनो बर'आ दिनै अलखराव गोलैदों बेखौथ' टेनसन गैया बेखौथ' मेलेम गैया सासे बिमा जानानै होबथानांगौआ दिनै फिसाफ्रासो थैजों जुजिदों दिनै जोंबो बिमा माहारि जानानै जोंबो खौसे जानानै जोंबो आगान सुरलांगोन नांनांगौबा नांगोन जोंबो मोनथिखा जाय बर' हारिनि हेंथा होनो जों बेखौ नायनो हाया आरो जों आसि थुयै सोंखारिनानै बुङो मिथिबाय जों रावखौबो बिदि अलखराव खोलैनो होआ दिनै गावनि फरायनायखौ दोननानै फिसाफ्रा आलाय सिलाय दिनै खस्थ' मोनदों जानाय गैया लोंनाय गैया बिखानि थैखौ दै खालामनानै थैनायजों जुजिनानै दिनै लामायाव बेरायदों फिसाफ्रा आरो बे सासे मादैया हेंथा
आरो इउटुबार दा मुद्दाबार होनजानाय सानै लिडारफ्रा बिसोरबोथ' एक नाम्बार बर' हारिनि एगेन्स्ट खोथा बाथ्रा बाहायग्रा जनखार आरो एनिथिं एनजि ना मा होनो नायगासिनोसो बेनोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ माने बे भिडिअ क्लिप्सखौहाय नङा होमबा आरो बांसिनानो फेसबुक इउटुबफोरावहाय नुखादों जायफ्रा नुवाखै बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय आरोना लोगोफोर आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो जायफ्रा चेनेलाव गोदान फैदो चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' बेनोमोन गासैबो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ जेसे हायो एसेनो शेयार खालामना होबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर